थाम्फैफोराबो UB status mix. Hello Abu, good afternoon. Good afternoon आगै मा खबर मा ओंख्रि जानाय आंबो दासो जाना गय जादों मा ओंख्रि जानाय आगै जाथ'वाखै आब' दासो जानो नागिरदों अ दासो जायांदों नामा जाबाय दासो जाखांदों आरो ना आगै दासो जाखांनानै गय जाबाय दं आंबो माबाफोर खामानि मावदोंमोन नामा आगै सारुक बर' मा खबर आब' मोजां आगै नोंहालाय मा खबर ओंखाम जाबायना जायाखै जाबाय मोजां मा ओंख्रि जानाय आगै गय जाना लाना गारनो बादों मा ओंख्रि जानाय आगै सारुक अमा फान्थाव आलु बा अमा बेदर गोथावथार जोंहा निरामिससो दिनै मा ओंख्रि जाखो आब' जोंहाना कबि फुलकबिदो आलु बिलाहिमोन निरामिस ओमफ्राय आगैलाहा मा ओंख्रि केबि अफिसियेल हे आब' मा खबर मोजां आगै थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंखाम जाबायना जायाखै आगै केबि सुजाता सुब्बा हाय सिस हाय दिदि कि खबर भात खायसे ना नाय सन्टु बि ब्लग बोरै दं आब' मोजां आगै नोंहालाय मा खबर कैसे हो सिस मैं ठीक हूँ दीदी और आप कैसे हो खाना खायाखै नै हिन्दी रोंलायलाङा दे आङो केबि अफिसियेल आब'आ बहानिमोनलाय आङो माबानि आरोना बरपेटा रडनि आगै बाक्सानि सान्टु बि ब्लग मोजां औ आंनाबो मोजांथ' आगै मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो जाता जैसे नोटी का बेल बजा ऐसे हाजिर हो गई ओ थैंक यू सो मच सुजाता दी आपको लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच और आप खाना खाया कि नहीं प्लीज़ बताओ मुझे हिंदी ज़्यादा अच्छी नहीं आती है सेसा नुदोंना नुवाखै नै नै सेसा मोजांथार किउटथार सोरानिथाय मोजां मनेस्वर बर' हेल' आब' गुड इभिनिं आगै थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो सुजाता सुब्बा तुमने पुकारा और मैं चली आई थैंक यू सो मच सुजाता दी सुजाता खाना हो गया और आपका हाँ मेरी भी खाना हो चुकी है
और क्या सब्जी थी सुजाता दी प्लीज़ बता कमेंट करके बताओ इउ स्टेटास मिक्स जोंहा नाजों बिसर ओमफाय एम्फौसोमोन एम्फौ लाथा नामा आगैबा बाथौ बिरा गोथाव सं एम्फौ लाथा जों नाजों जोबोर गोथाव ओंख्रि आगै रेबिका गयारि हाय मा खबर मोजां लोगो नोंहा मा खबर ओंखाम जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो आं माने नै उनथिंजाय सेसा फैदो आरोना जों आंनि खाथियाव ओंखायनो नोंसोरनो खिथिबाय सेसाखौ मनेस्वर बर' दालि टमेट' दावदै गोथावानो सङाखै जोंहा निरामिससोमोन आरोना जोंहाबो दासो जाखांदों आंबो कृष्णा अनसुमै हाय फ्रेन्ड मा खबर मोजां लोगो नोंसोरा मा खबर ओंखाम जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो रेबिका गयारि मोजां दे आंनाबो मोजां दंथ'यो आरोना मा ओंख्रि जानाय रेबिका लोगो अननानै खोन्थाहरदो सुजाता क्या साबा साबा रहे हो क्या साबा रहे हो कुछ समझी नहीं सुजाता दी आप क्या बोल रही है मेरे को समझा नहीं प्लीज़ और फिर से कमेंट कर लिख के बताओ सबा नहीं रहे हो सबा रहे हो मतलब मनेस्वर बर' लाइक दान खालामबाय आब' थेंक इउ स' माच आगै लाइक होनायनि थाखाय आरो सोरबाफोर होआखैब्ला अननानै लाइक खालामना होदो आरोना सुजाता दी आप एक बार नेपाली डांस लेकर आना वीडियो पे मुझे नेपाली डांस बहुत अच्छी लगती है देखने में एक बार वीडियो में ए नेपाली डांस लेकर आना मधुजी अफिसियेल आंहा लाइक होबाय बाजै थेंक इउ स' माच मधुजी मा ओंख्रि जानाय मधुजी आगै ओंखाम जाबायना जायाखै सेसायाबो थांनो रोंखाला जि आराम थाफैबायलै आंनि खाथियावनो बड' गोदान हाय आगै मा खबर वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव थेंक इउ स' माच आरोना फैनायनि थाखाय मधुजी अफिसियेल हाय मनेस्वर फंबाय मा खबर नै मधुजिया मनेस्वर आगैखौ सोंहरदो मा खबर होनना मनेस्वर हेल' ब्रादार मधुजि मा खबर बेबो सोंदो आगैयाबो मधुजियाबो आगैखौ सोंहरदो आरोना खबरखौ खोन्थालायदो आरोना माबायदि मिमि मोजां जाखांबाय बाजै सना ना आरो बिलाहिजों मा गोथाव जोंहा दिनै निरामिस आरोना मंगलबार नालाय मधुजि अफिसियेल मोजां फंबाय मोजांनो आगैनाबो मोजां सोर दङ अननानै कमेन्ट खालामदो दे मोजाङानो जोंनाव जानांगौ आदा मोजाङानो जानांगौ आदा मोजां नेटानो आंनिखौबो सापर्टखौ जे खालामनानै होदो ओमफ्राय मधुजियाबो जाहाथे बेक खालामगोन आरोना कमेन्ट हरब्लानो जाबाय मनेस्वर बर' आब'ना नेट प्रब्लेम औलै आगै नेट प्रब्लेम थांजोब्बायसो रावबो गैला नेटानो आंना जाथारा सुजाता दी थांबाय नामा हेल' हाय चले गई हो क्या थांबाय सासेया तुम रुक जाओ दी हेल' सुजाता दी
मनिराम बर' नाम्बार हर नाम्बार आं मनिरामखौ सोरबा मनिराम मोनबा सिनाय मोनाखै आरोना आगै मनिराम अबेनि मोनबा नोंबा अबेनि जाखो अननानै खोन्थाहरदो जि मोजां खालामखाबाय मोदाय नङा दे मानसिसो मोदायथ' नङा दे आंबो मोनथिगौ मानसियानो आरोना थेवबो मानसिनि महरबो गैया आथिं आखाइबो गैया मोदायखौनो होनांसिगोन बाराबा ओंखाम जाबायना जायाखै मनिराम बर' अननानै खोन्थाहरदो मा ओंख्रि जानाय सारुक बर' मा जाबाय दं आब' नों आं गय जादोंमोन आरोना आगै आं ओंखाम जाखांनानै गय जादोंमोन आरो नै दा दसेनो प्रब्लेम जाना होलायबाय थांजोबलाय लांबाय ओंखाम खांनानै दानिसो जाखांदोंना न मि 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 थांजोब्बाय नामा आगै मोनहा अननानै कमेन्ट हरदोलाय दे मा जाखो आगै सारुक थांबाय नामा थाङाखैब्ला कमेन्ट खालामदो दे अननानै मनिरामाबो थांबाय नामा मा ओंख्रि सोंखानायखाय खोन्थाहरासैलायो सुजाता दि थांजोब्बाय आंना नेटानो बिराद गाज्रि नेटानो दसेनो माबा गिदिंबाय थायो ना सापर्टसो जाफैयाखै आंनावलाय कमेन्टआलाय आंना बिदिनो मालाबा जेसाया बर' हाय हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आगै जेसाया मा ओंख्रि जानाय आगै सारुक बर' अ इखौनो मा जादों नंदोंमोन आं आब' अ नंगौ नामा आगै गय जादोंमोन आरो आङो ना गयनि बिराद फाग्लिखाना गयाबो जा गोथावखामोन आरोना नरुन के प्रेजेन्ट हाय हाय आगै वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच नरुन के प्रेजेन्ट ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै आगै अननानै खोन्थाहरदो सारुक बर' मालाबा नोंसिनिखैजा थांबा हाबलांगोन नोंसानाव आब' औ जागोन दे आगै फैनो हागोन अबेनिमोन लायो आगै सारुगा बावगारलायलांबाय दे आङो अननानै खोन्थाहरफिननाय फैनो हागोन दे इथिंहाय फैबाथाय जोंनाव मार माबाफोर नुखायो फानग्रा गोजासो दंखायो खाथियाव देन्जारसो बिसोरखौल' नुखाथारो नेटानो बिराद बेखारलै आंना बर' बाक्सानि इनिफ्राय माबानिमोन रंगियानिमोन ना बाक्सानि अबेथिंनिमोन बिजनिनिसोमोन खोमा ना आगैया मा अबेनिमोन सारुक आगैया जेनेबा I like that to you channel
चली गई कुछ छोड़ के मुझको अब रही गई अकेली हाय हाय कहीं कहीं तो चले जाओ मेरे से मा खालामदों आब' दङ आगै ओरैनो जनानै मा खालामनो नेटआबो गैया थांजोब्बाय नै नेटनि थाखायनो नेटआनो बिराद गाज्रिखा माइदांस्रि क्रिएसन हेलौ हाय फ्रेन्ड मा खबर वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना माइदांस्रि क्रिएसन ओंखाम जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो लायो ना नेटआनो प्रब्लेम होबाय दं थांजोब्बाय रावबो गैला नेटआनो बिराद बया आंना मा जाबावगोन माइदांस्रि क्रिएसन मोजां औ दे आंनाबो मोजां दंथ'यो आरोना लोगो ओमफ्राय मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदोलाय नरुन के प्रेजेन्ट आब'आ बबेनि आङो बाक्सानि आगै बरपेटा रडनि आरोना माइदांस्रि क्रिएसन ओंखाम जाबाय औ आं जाखांबाय आरोना ओमफ्राय नोंलाय जाबायना जायाखै ना नों जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो आब'मोना जाबायना जायाखै औ आं जाखांबाय आरोना आगैयालाय जाबायना जायाखै अननानै माइदांस्रि आगै दे खिन्थाहरदो मा ओंख्रि जानाय रावबो गैला मालाय थांजोब्बाय आब'या नेटनि प्रब्लेम जादों औ मा खालामनो आगै उपाय गैया नेटआनो प्रब्लेम होबाय थायो आंना दसेनो नेटआनो बिराद गाज्रि नै दाना आरो ट्रेक्टर फैलायबाय दावरावनो मारबोयाखा दालि दाउदै एवनाय आरो पुदिना चाटनि जोबोद गोथाव सं आगै माइदांस्रि गोथावानो जोंहाथ' निरामिससोमोन आरोना दिनै ओमफ्राय आगै माइदांस्रिया मा जायगानि मोनलाय अननानै खोन्थाहरदोनाय नरुन के प्रेजेन्ट आगै मा ओंख्रि जानाय आब' जोंहा फुलकबि आलु बिलाहिमोन आरोना आगै निरामिस ओमफ्राय नोंसा मा ओंख्रि जानाय आगै नरुन मा खबरा मोजां ना आब' औ मोजां आगै नोंनालाय मा खबर माइदांस्रि क्रिएसन आइनि न' तेजपुराव आरो हासबेन्डनि न'आ तामुलपुराव औ नंगौ नामा आगै आगैया होमबा तामुलपुराव हाबा जाफैदो आरोना हाय शाहरुख आगै माइदांस्रिया आगै शाहरुखखौ बुंहरदों शाहरुखआ थांबायसो नामा अबाव थांखो आगै शाहरुख थांबाय नामा अननानै थाङाखैब्ला कमेन्ट खालामदो आरोना शाहरुख बर' माबो दङनो शाहरुखआबो माइदांस्रि हाय नरुन दे आगै मोना दङब्ला कमेन्ट हरदो आरोना नरुन आगै शाहरुख आगै माइदांस्रि आगै हाय माइदांस्रि दङ दे आगै नरुनाबो दङ आरोना खैथा जाखो दिनै सारिथासिम थानोसै आरोना आङो नेटआबो प्रब्लेम होबाय नालाय बारा गोबाव थाया मोनाबाय दिनै आङो लेट जाखादो फैनाया मानो जानायावनो संनायावनो मोनाखादो दिनै टाइमा थोला
मैयाबो थानो मोनासै मैयाबो सानसे भिडिअफोरखौबो नायनो मोनाखै आरो आं रावनिबो दिनैबो नायाखैनो मैयाबो रडआवसो थांदो खामानियानो जाबावासैसो बेंकआव थांदोंमोन खामानि एकाउन्ट लिंक खालामनो आरोना खामानियानो जायासै मैयाबो नायनो मोनासै भिडिअखौ दिनैसो दा मोनाफोराव लासै नायसिगोन आं जास्ट फानि नोंनि जोनोम गामियालाय बहामोन आंना उदालगुरियावसोमोन आरोना आगै फानि उदालगुरियावसोमोन ओमफ्राय नै बरपेटा रडआव हाबा जाफैबाय बाक्सायाव माइदांस्रि क्रियेसन कंग्रेसुलेसन 1K जानायाव थेंक इउ स' माच आगै माइदांस्रि नोंसोरनि सापर्टआवनो जाबाय आरोना नोंसोरनि अननायावनो थेवबो आंना भिउस आरो वाट्स टाइमा जेबोआनो जायाखै आरोना माइदांस्रि आगै फेन जाफैदे सारुक आरो नरुन औ नै आगै माइदांस्रिनिखौ आगै सारुक आरो नरुन आगै मोना सापर्ट गैयाब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय आगै माइदांस्रियाबो खालामगोन होनब्ला कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो सोर सोरजों सापर्ट गैलाया अननानै सापर्ट खालामलायदो सारुक बर' हाय माइदांस्रि अननानै आंनि चेनेलखौबो नायदो औ दे आगै माइदांस्रियाबो नायदो ओमफ्राय आगै सारुआबो नायलायदो आरोना सापर्ट खालामलायदो आबैनि ब्लग हाय आबै औ आबै सना मा खबर दासो फैदों आबैया थेंक इउ स' माच आबै फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय आबै नरुन के प्रेजेन्ट आब'आ अनोब्ला आंनि चेनेलखौ कमिउनिटि पस्टआव सेयार खालाम दे आब' औ दे आगै जागोन दे आं गाबोनफोर होसिगोन आरोना दिनै होथ'ला जागोन दे नरुन के प्रेजेन्ट आरोना गाबोन होनो हागोन दे आगै दे माइदांस्रि क्रियेसन टाइम जाखाया आब' खामानि मावनायावनो औ आगै आरो दायो गोजां बोथोरनि सान नालाय दसेनो थाङो आरोना थाबनो मोनायो नालाय सानानै मोनाबायानो दसेनो जास्ट फानि ओंखाम गोरलै जादोंना जाथ'वाखै औ जोंहा जाथ'वाखै माने जोंहा ओरैनो बावनाल'सो दोनगोन आरोना ओरैनो जोंहा जानायखौ बानायलाया आरोना ओरैनो बावनाल' दोनो ओमफ्राय बाथौ दुंबाथाय जाहोयो आरोना देग्लाय माने जोंहा बाथौ दुंथ'ला सम मोनासै जास्लाबला आरोना एसे बेस्थ' जाबाय ओमफ्राय ओरैनो जास्ट बावनाल' दोनसिगोन मागोआवसो माबासिगोन बाथौ दुमसिगोन नालाय मागोआवसो जासिगोन आरोना जानाय लोंनाय लाहार फाहारा दायो ओरैनो गोरलैखो आन्था बावना दोनसिगोन आरो मोनजानाय बायदि माने जोंना दौरि लिङो नालाय ओमफ्राय दौरिखौ मोनासै आरोना टाइमाबो जास्लाबासै बेस्थ' दौरिया माइदांस्रि क्रियेसन आबैहाय औ आबैया थांबायसो नामा आबैया थाङाखैब्ला अननानै कमेन्ट खालामदो आबै सनाया मैया मैदुफुल जानाया हारिबाय सं दे आगैमोन लाइक होआखैब्ला अननानै लाइक होदो सोर सोर लाइक होआखै आरोना खैथा जाखो 7 जासिगोन दसे थाबावनोसै एम एस बड' 4K हाय आब' हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय आगै एम एस अननानै खोन्थाहरदो सारुक बर' आं होखादों आब' आगैया होखादों दहायनो बुंदो थेंक इउ स' माच आगै सारुक ओमफ्राय आबैनि ब्लग मोजां आबै ओंख्रिया दालि अमा लाइ भाजासोमोन वाव गोथाव आबै सना अमादो लायदो जोंहासो निरामिस दिनै गाबोन जासिगोन अमा लायनानै होनलाय ओंख्रियाथ' गोथाव अमादो लायदो गोथाव जायो आबै नरुन के प्रेजेन्ट आब'आ सिमलागुरिनि नामा आब' ओहो आं सिमलागुरिनि नङा आगै आङो बरपेटा रड नै खुस्राबारिनि होनो जोंना खुस्राबारि खाथि जायो आरोना खुस्राबारि सिनायो नामा आगैया सिमलागुरिखौ आं जायगाखौ खोनादों आरोना बबेथिं आं मिन्थिया थांफेराखै ओमफ्राय आगै नरुनना अबेनिमोन अबे जायगानिमोन लायो आगै नरुना अननानै खोन्थाहरदो माइदांस्रि क्रियेसन लाइक खालामना होबाय थेंक इउ स' माच आगै माइदांस्रि लाइक होनायनि थाखाय जास्ट फानि नों क'क्राझाराव फैफेरबायना फैफेराखै
आं खेबसेल' थांनो मोनदो आरोना क'क्राझाराव बेबो मामोन इन्टारभिउ हैनो थांदोंमोन लोगोफोरजों खेबसेल' थांफेराखैना आं क'क्राझाराव खेबसेल' इन्टारभिउ हैनायाव थांफेरदो बिराद मोजां मोनदो आरोना थांनानै खेबसे थांनायाव थांबावनो जादोंमोन गिदिंनोनो मोनासैबा नरुन केप प्रेजेन्ट आं बाक्सा सालबारिनि आब' नंगौ नामा आगै माथो खाथिनिसो सालबारिनि सालबारि मा गामिनि होनबा आगैया माइदांस्रि क्रियेसन आबै फेन जाहैदो आबैया थांबायसो नामा आबै थाङाखैब्ला अननानै नै माइदांस्रि आगैनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आरो ना सापर्ट गैयाब्ला ओमफाय माइदांस्रि आगैयाबो आबैनि चेनेलखौहाय सापर्ट खालामना होब्लानो जाबाय सारुक बर' जोंनिबो खाथि जायो नरुना नंगौ नामा आगै होमबाथ' नोंसोरो माबानि गोजा आरोना नैबेनि जोंनि सालबारिनिनो गोजा नामा आगैमोना नरुन प्रेजेन्ट सामु हाथायखौ सिनायो आब' सामु हाथायखौ मिथियासं आं मिथिफेरा आं बारा जागाफोरखौ मिथिया आरोना आं माथ्र' नै ओरैनो मेन जागाखौल' मिथिगो खुस्राबारि मिथिगो आनान्द बाजार मिथिगो सालबारि मिथिगो हुखामारि इफोरखो सकफोरखौ मिथिगो आरोना इथिं सालबारिथिं मा दङ गामिफोरखौ बारा मिथिया आं इथिं गोरिमारि थांनाय बेफोरखौ थांफेरबाय आरो ओमफ्राय बेफोराव थांफेराखै खायसे खायसे गामिफोरखौ मोनथिया आङो बेरायनो मोनाखै नालाय नरुन के प्रेजेन्ट हाइ सारुक आगै सारुक नरुन आगैया हाइ होनहरदों सारुक बर' आं सिमलानि आब' आगैया सिमलानि ओमफ्राय दाखालि सोरमोनथाय खासे टि एन आगैयाबो सालबारिनि आरोना सालबारिनिमोन खोमा सिमला सारुक बर' हाइ नरुन के प्रेजेन्ट रुपहि खोलायाबो रुपहिखौ आं खोनादों आरो ना आगै थांफेराखै आङो रुपहियाव ओमफ्राय ओरैनोथ' फांसनफोराव जाब्ला बिसोरो माबामोना थाङो जोंहा बाजैमोननि फिसालाफोरा थाङो आरोना आं थांफेराखै फांसनावबो ओरैनो रुपहि थांनो लुगैबाबो मोनाखै आरोना मालाबा थांगोन र' फांसन जाब्ला फुजाफोराव माइदांस्रि क्रियेसन दनेस्वर खाख्लारि हेल' मादै मारै खबर मोजां आंखौ मादै होनबा आं मा जागोन फिसालासो जासिगोन आरोना मोजां आंना आरोना आगैसो होनफ्लांलायलांबाय आं ओमफ्राय नोंना मा खबर मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो दनेस्वर खाख्लारिया अबे जायगानि मोनलायो अननानै खोन्थाहरदोलाय गैलायला नालाय थांजोबलायबाय नामा नोंसोरो आगैमोना मा होनो दायो सापर्ट खालामबाथाय बेक खालामबाथाय गाबोनसो खालाम आरोना बेकखौ लोगो खालामबा माने साबसक्राइबा थाया होननानै बुङो आरोना गाबोनसो बेक खालाम दिनै जुदि सोरखौबा सापर्ट खालामदोंब्ला बियो फिन गाबोन खालामफिनबानो जाबाय आरोना 24 घन्टानि उनाव अब्लानिया साबसक्राइब खालामनाया थायो आरोना बिदि होनो आरोना आंबो मोजां मिथिया लोगो खालामब्ला माने थाया होननानै बुङो आबैनि ब्लग नायनानै खालामाखैब्ला खालामनानै होगोन आं आबै माइदांस्रि आबैया माइदांस्रि आगैनिखौ जुदि सापर्ट गैयाब्ला खालामना होगोननो नायनानै ओमफ्राय नोंसोरो स्क्रिनसट खालामनानै ला ओमफ्राय गाबोनो नङाबा दा उनावहाय खालामनो हागोन आरोना ओमफ्राय बेगखौ गाबोन खालामनो हागोन दनेस्वर खाख्लारि मोजाङा आंनाबो नंगौ नामा आगै दनेस्वरा अबेनिमोन अननानै खोन्थाहरदोलाय नयमि दैमारि हाइ फ्रेन्ड्स हाइ लोगो मा खबर आगै नयमि ओंखाम जाबायना जायाखै नरुन के प्रेजेन्ट थांबायसो नामा दनेस्वर खाख्लारि
आं सनितपुर डिस्ट्रिक्ट भालुकपुंनि मादै सनितपुर डिस्ट्रिक्ट भालुकपुंनि ओमफ्राय आंखौ सिनायो नामा नों मादै होननाय हिसाबै ना जोंहानिनो सोरबाफोर जायो आं मोजां मिथियाखै दे नोंखौ मोजाङै सिनायाखै आरोना ओंखायनो आं सोंहरफिननाय जाबाय हामा मोननाङा अननानै खोन्थाहरदो आरोना सोरखौबाफोर सिनायोब्ला सारुक बर' नरुन जागोन होननानै बुंदो आगै सारुकआ नरुनखौ माइदांस्रि क्रियेसन आयु दनेस्वर नों भालुकपुंनि आं सिंग्लिमारिनिनो आगै माइदांस्रिया खाथि जायो नामा नयमि सानदैमारि खबरा मोजाङानो आंनाबो मोजां दंथ'यो दे आगै ओमफ्राय मा ओंख्रि जानाय नयमि सानदैमारि अननानै खोन्थाहरदो वाइटि बिजय बर' हाय आब' हाय आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो अननानै लाइक होआखैब्ला सोरबाफोर लाइक होनानै होदो आरोना गोदानफोरा वाइटि बिजय बर' मोजाङानो औ आंनाबो मोजां दंथ'यो आरोना आगै नोंनाबो मोजां माइदांस्रि क्रियेसन हाय नयमि नयमि आगैखौ हाय होनहरदो माइदांस्रिया थांबाय नामा थाङाखैब्ला कमेन्ट खालामहरदो आगै नयमि वाइटि बिजय बर' आब'नियालाय आंनाबो मोजां दंथ'यो दे आगै नरुन के प्रेजेन्ट आब'नाव मोननैसो कुइसन सोंजागोन ना आब' औ सोंजागोन दे आगै मा सोंनो आं हानाय एन्सारखौ होसिगोन आरोना माइदांस्रि क्रियेसन हाय बिजय औ आगै बिजया थांबायना थाङाखै माइदांस्रि आगैया हाय होनहरदों नै दं आगैया वाइटि बिजय बर' आब'आ अबेनि आङो माबानि आरोना बाक्सानि नै बाक्सा बरपेटा रड होनो सालबारि खाथि माबा खाथि बिराद खनायाव आरोना जोंना माने खायसे खायसे जोंनि गामिखौ मिथिया खिथाबाबो माने सिनायस्लाबा ओंखायनो आङो सालबारि बा गबरधना बेखौ खोन्थायो आरोना बेफोरखौ मोनथियो नालाय वाइटि बिजय बर' फरायखांबाय सरला बर' ब्लग मा खबर आब' मोजां आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय सरला बर' नोंना मा खबर आगै ओंखाम जाबायना जायाखै आरो मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो वाइटि बिजय बर' हेल' माइदां औ वाइटि बिजय आगैया माइदांखौ बुंहरदो हेल' होननानै आगै माइदाङा थांबाय नामा थाङाखैब्ला कमेन्ट खालामदो नरुन के प्रेजेन्ट आब'आ ओरैनो थानाय समाव मा खालामना थानो लुबैयो औ नंगौ नामा कुइसना आंना बिदिसो आरोना ओरैनो थानाय समावथ' ओरैनो जेनेबा ओरैनो आराम थानो लुगैयो आरोना ओमफ्राय दसे सम मोनब्ला आरो उपाय गैया जायो माने भिडिअसफोर नायनांगौ जायो दसेबा माब्लाबा आरो मा होनो भिडिअ एडिट खालामो माब्लाबा आरो सम मोनब्ला ओरैनो थानायाव दसेबो जिरायोबो ओमफ्राय भिडिअफोरबो नायो आरोना भिडिअफोरबो नायनांगौ जायोना बिदिनो आरो ओमफ्राय समा थोस्लाबा टाइमानो थोस्लाबा माने आं बांसिनानो हरावसो नायो आरोना भिडिअसफोरखौ बांसिन सानावथ' आरो संनाय जानायावनो मोनाखायो नालाय ओमफ्राय दसे सम जि टाइम मोनबाथाय ओरैनो दसे जिरायो ओमफ्राय आरो जोंहा गथ' गथायजोंनो जिरायनोबो सम मोनस्लाबा दाबो नै फिसाज्लाया उन्दुबाय नालाय ओंखायसो आं लाइफआव फैनो मोन्दों बिदिनो आरोना माब्लाबा सम मोनो माब्लाबा मोना आरोना आगै ओमफ्राय माब्लाबा सम मोनब्ला ओरैनो माब्लाबा जिरायो माब्लाबा आरो मबाइल नायो मबाइल भिडिअसफोर नायो बिदिनो आरो मा होनगोन जानाय लोंनायनि होबाय थाबाबो भिडिअसफोरखौ नाया होननानै आं माने सानफ्रोमबो होआ आरोना नङाबाथ' जानाय लोंनाय न'आव संनायफोरखौनो होबाय थानो हायो ओरैनो ओमफ्राय थेवबो आं गेजेर गेजेर भिडिअ गैयाब्ला होयो आरोना जेरावबो आरो थांनायबो जाया नालाय बेरायनायफोरबो भिडिअबो लाबोनो हाया आङो
मानसिफोरा आरो बांसिनानो बेरायनाय जायगाफोरखौसो नायखायो नालाय बिदिबो गैया आरोना आङो जेरावबो थांनोबो मोना नालाय गोजानफोरावबो थांनो मोना बेरायनोबो मोना पार्कफोरावबो थांनाय जाया सम जाया ओंखायनो भिडिअफोरबो होनो हाया मोजां मोजां जा न'आवनो थानाय जानाय बेफोरखौनो होयोआनो आं जेनेबा बेखौनो होलाबायो आरोना ओमफ्राय मालाबा मोजां संनाय जानायखौ मोजां खिथिगोन र' आं माइदांस्रि क्रियेसन वाइटिआव फैनाया बेसां दिन जाखो आब' आङो ना बोसोरसे जाबाय बोसोरसे बारबायसो आगै आंना ओरैनो जाबाय खोमा बोसोरसे एसे बारबाय आरोना 1.5 बोसोरसोआनो जाबाय खोमा आरोना आगै आंनि चेनेल खुलिनाया आं माने ओरैनो जास्ट ओरैनो बाबुनि भिडिअसफोरखौ हेंगारदोंमोन आरोना फार्स्टआव ओरैनो जास्ट ओमफ्राय होनायावनो माने गोबावदोसो होयोमोन आरोना सिगाङो नायनो हागोन सिगांनि भिडिअफोरखौ आं फार्स्टआव फिसालानि हेंगारदोंमोन मोननैसो ओरैनो सर्ट बेनिफ्राय मोनसे मोननै होलांनायाव होनो माने उनावहाय सिरियासलि जालांनाय जाबाय दा फार्स्टआव ओरैनोसो होदोंमोन ओरैनो ओमफ्राय बिदिनो एसे एसे बारायलांबाय नायलांबाय मानसिफोरनि होनायफोरखौबो नुबाय ओमफ्राय आंबो होनो लुगैबाय बिदिनो जालांबाय आरोना नरुन केब प्रेजेन्ट आगै आब' नोंसिनि रुमखौ मालाबा भिडिअ'आव देखाय दे आब' जागोन दे आगै जोंनि रुमाथ' ओइ माबासो बायला मा होनो भाङा सिङा रखमसो मा होनो फुटपाथाव थानाय रखमसो न'आथ' मार गालाय गुजाय जाखायो आरोना ओमफ्राय जोंहानि न'फोरालाय बेनो नायनो हागोन नै बायला जिला मोजां नङा आरोना आगै ओरैनो आरोना मालाबा दिन्थिनो र' आं मोजांनो आरोना जोंहानि बायला जिला न'खौनो नायनो हागोन नरुन केब प्रेजेन्ट आब'आ फुङाव बेसेबां बाजियाव सिखारो आब' आङो ना मालाबा 6ता मालाबा 6:30 आरोना दायो गोजां बोथोराव ओमफ्राय गरम बोथोराव 5टायाव जायो आरोना गरम बोथोराव थाबनो सोराङो नालाय ओमफ्राय दायो गोजां बोथोरावथ' थाबनो सोराङाबो आरो थान्दादो थाबनो उथिनो बायो आरोना ओंखायनो 6ता 6:30 बांसिन 6:30 दायो आरोना 6:30 5टानि 6:30 6टानि गेजेराव आरोना नरुन केब प्रेजेन्ट आब'आ इउटुबाव माबाफोर थांखि दं नामा आब' एख' जेबो थांखि गैया आरोना आगै ओरैनो आं जेनेबा होनायावनो होनाय होलांबाय ओमफ्राय दायोथ' आरो जेनेबा भिडिअ बिदिनो माने एडजास्ट जालांबाय आरोना होयै होयै माने आरो गुबुनफोरखौबो गुबुननि भिडिअसफोरखौबो नायबाय आंबो बिदिनो दायोथ' आरो जेनेबा गाननो हायि रखम जाबाय आरोना फार्स्टआवथ' जेनेबा बिदि एख' माबा गैयामोन आं माने इउटुब चेनेलजों माबा माबि खालामगोन बिदि गैया आरोना दाबो गैया बिदि जेनेबा ओरैनो जायोबा जालांथों आरोना आं भिडिअसफोरखौ होगोन बिदि आरोना जेबो बेखौ लानानै माने आं माबा खालामगोन बिदि गैया आरोना थांखि जास्ट जेनेबा जायोब्ला मोजां आरोना बिदि जेनेबा भिडिअसफोरखौ होनायावनो जुदि बारायलाङो जौगालाङोबाथ' मोजां जेनेबा आं माने बेखौनो माबाथारगोन बिदि थांखि गैया आरोना आगै जेबो माबा होनो हाया आङो बेथ' जेनेबा माबा नंखाया नालाय गेरेन्टि नङा नालाय मा होनगोन आं बिदिनो आरोना माबायदि जायो उनाव मोनथिसिगोन आरोना दायोथ' जेनेबा भिडिअ हगारो भिउसफोरानो जाबाङा आंना लाइकफोराबो बिराद खम जायो आरोना आंना ओमफ्राय ओरैनो थेवबो नोंसोरनि अननायाव 1K साबसक्राइबार जाबाय आरोना बेखायनो थेंकिउ स' माच नाथाय भिउस आरो वाट्च टाइम गैया ओमफ्राय जाब्लाथ' आरो मोजां गोजोननायाथ' मोनखासिगोन नालाय नेटानो अबाव थांखोथाय आबैनि ब्लग नुरुन के प्रेजेन्ट सापर्ट खालामदो आंबो खालामगोन अ नुरुन आगै नै आबैनि ब्लगखौ सापर्ट खालाम आरोना सापर्ट खालामाखैब्ला अननानै आरो आबैयाबो खालामफिनगोन होनना बुंदो आं थाब फरायनोसै नै थालांजोब्बाय देबि बसुमतारी ब्लग नाइस लाइफ एन्जय ल' जाखायोना आब' नाइस लाइफ इन्जयल' जाखायोना आब' देबि बसुमतारी लाइफआ इन्जय बिदिनो आरोना माब्लाबा मोजां माब्लाबा बिदिनो मोजांबो होननो हाया
मोजां गाज्रि थायो आरोना आगै थेंकिउ स माच आरोना आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दिबि बसुमतारी आगै ओमफ्राय मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो दनेस्वर खाख्लारि दे होमबा मादै आं थांथ'नोसै दे मालाबा सम मोनब्ला फैलायगोन आं अ दे थेंकिउ स माच आरोना आगै दनेस्वर फैनायनि थाखाय लाइभ स्ट्रिमाव खिन्थु आगैया आंखौ सिनायो नामा आं बेखौ सोंहरदोंमोन आरोना सोरखौबाफोर सिनायो नामा होननानै माबाफोर जानाय आगैया रिप्लाइ खालामासै आरोना जेबो नङा मालाबा सोंफिनसिगोन आङो नरुन के प्रेजेन्ट आब'आ होमबासो भाषा रायलायनो रोंगोन आब'आ मोनबेसे भाषा रायलायनो रोंगौ आब' आं एख' रोङालै आगै आं बर' रोंगौ आरोना ओमफ्राय मोनफा ओमफ्राय बाखि लेंगुवेजखौ ओरैनो एसे एसे रोंगो हिन्दीखौबो मोजां रोङा इंलिसखौबोथ' रोंस्राया इंलिसावथ' गैखाया बेनिफ्राय एसामिसाव एसे एसे दं बिदिनो आरोना ओरैनो मोजां रोंजोबा बर'आथ' बर' थाखाबाय नालाय हिन्दी एसामिसफोरखौ एसे एसे रोंबाय आरोना मोजाङै रोङा आरोना आगै दिपिका ब्लगार हाय आगै मा खबर दिपिका वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंकिउ स माच माइदांस्रि क्रिएसन आब'आ मोजां भिडिअ बानायो नंगौ नामा आगै थेंकिउ स माच आगै मालाबा मोजां जायो मालाबा मोजां जाया आरोना माने मोजां बानायनो सानबाबो मालाबा भिडिअसफोरखौनो मोना नालाय भिडिअसनि सायावसो नालाय भिडिअफोरा मोजां माबा मोनबाथायसो मोजां जायो आरोना दिपिका ब्लगार हाय आगै दिपिका मा खबर दिपिकाया बर' नंगौना नङाथाय माथो पिकचारा एसे बेलेग आरोना आगै दिपिका बड' है या एसामिस प्लिज कमेन्ट करके करो सोरबा सिनायो नामा आगै दिपिकाखौ नरुन के प्रेजेन्ट आब'खौ आं जोबोर सापर्ट खालामो आब' नंगौ नामा आगै थेंकिउ स माच आरोना आगै नरुन सापर्ट खालामनायनि थाखाय आरो बिदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आसा खालामबाय टिएन ब्लग हाय आगै टिएन मा खबर थेंकिउ स माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय निजोरा नार्जारि आब' आंहा दासो निजोरा आगै थेंकिउ स माच लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जेबो नङा आगै टिएन ब्लग मा खालामा ओरैनो दङ आगै आं दायो दंथ'यो आरोना जनानै दिपा ब्लग्स हेल' आब' मा खालामदों आगै आं जनानै दङ ओरैनो मा खबर आगै दिपा दासो टिएन ब्लग बाजै औ मा खबर आगै टिएन माइदांस्रि क्रिएसन सोरबा फेन जाफैगोन ना आंजों औ सोरबाफोर गोदान दङब्ला अननानै माइदांस्रि आगैखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै होदो आबैनि ब्लग आं थांथ'नोसै दे आबै दे आबै जागोन दे आबै सना थेंकिउ स माच आरोना आबै दसे समब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय खोरोम ब्लग निउ साबसक्राइब आनै थेंकिउ स माच खोरोम आगै आंखौ साबसक्राइब खालामनायनि थाखाय आंबो बेक खालामगोन आरोना गाबोन खालामगोन दे आगै माने लोगो खालामबा थाया होनो आरोना आगै खोरोम कमेन्ट हरनानै दोनहर आंनाव ओमफ्राय आं गाबोन बेक खालामगोन आरोना बड' अनलाइन गाइड बोरै बाजै मोजां आगै नोंहालाय मा खबर नै आगै बड' अनलाइनखौबो सोरबाफोर सापर्ट खालामाखैब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरोना जोंहानिनो बिबोनां जायो बड' अनलाइन गाइडआ अननानै सापर्ट खालामदो बेनि चेनेलखौबो आरो बेबो बेक खालामगोन आरोना जाहाथे निजोरा नार्जारि मा ओंख्रि जानाय आब' जोंहा आलु फुलकबि आरो बिलाहिमोन आरोना आगै नोंस्रा मा ओंख्रि जानाय आगै निजोरा नरुन के प्रेजेन्ट आब'मोननि न'खराव सोरबा जब मावनाय दं नामा जोंहा माबायासो मावो आरोना आइयासो मावो आइया बायद' मावो आरोना एल पि स्कुलाव